हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ जोंनि एएस बिजावजालि चेनेलाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोनाथ' थाम्बनेलखौ नायनानै मिथिखागोनानो। नायलांबाय थादो बिदिब्ला। बाबु बाबु नै हाय नायदो नाय सालोंनोसै लोगोफोर नै दा दाउ बेदर लोगोफोर आलु हाना लाबाय नै बेखौ साराय जानबाय नायथारलाय आरो लोगोफोर माने आङो गोथाव संनो रोंसिनगौ बिनिखायनो आंखौ संनाय नुयो बेदरबाथाय आब'खौ संनो होबाय आंबो सङो बेदरखौ अमा फ्राय सङायो लुगैनानै खुदै गजोबो संनोसै लोगोफोर नायलांद' सानैल' लोगोफोर बेखायनो नै नारें खमला दंस' ओंखाम ओंख्रि संखांनानै नारें खमला बानायना जानो गायनाया नै फुलिया मोजां जादों ओमफ्राय लाइआबो मोजां जादोंमोन एसे खम जाबायना खननै खनथाम ओमफ्राय ट्रेक्टरानो हुख्रेमलांदोंहाय मारा होनायफ्रा जोंनि मैगंखौ बेयावथ' बिदि जागोन दुन्दियाखौथ' सानफ्रामबो जायो होनबाबो जायो मार साफा रज'दोंमोन जानानै खावसे जोबलायबाय बेयो अलकबिबो गायदो नै सामब्राम गायनाया नायनानै गैला होनबाय प्लेन गैला कारेन्ट नै फुलेव नुदो रुनाय रखम कालारा एसे नांगौ कालार खम होखादो दे कालारिं ओंख्रि जाबाय दं ओमफ्राय दिनैनिखौ एसे रुनाय स्टाइलनि जानोसै केमेरा मेनसोहाय लोगोफोर नै मार सिरि खोन्थाबावलायनोसो आङो रायजानो गिनानै आबोजों बखालिबो जाबायना आङो नै नानियाव उन्दुबाय बानांबाय लोगोफोर नै दा जोङो नारें खमला हाननो थांनोसै न'आवनो दं गोबाव जाबाय माने सिरिलायसिन नानियाव उन्दुबाय ओरैनो नांमारगोन गथ'नो आं गिलाय गाबबाय नोंखौ नै जानाव बिबार बागान दंमोन ओमफ्राय दा बिबार गायथ'वाखैना जोङो सोलाबाखैमोन नांमारबायहाय सोरनाव आंनाव नांदों बेफोराव बेसेबा मोजां बिबार थायोमोन जानाव ओमफ्राय देग्लाय थाखाय बेयावनो दाउला जागोन बैयो आंहासो मोनजानाय नङा आङो आइ थाइगा मानो थाइसेबो हानखायाबा नोङो सिरियो जागोन दे हाननांला इयो मोनाखै ना मोनबाय हानखादोहाय आङो मा इखौ ओरै सेनबाय थादो थाइनैल' थाइदो जानो माथो थाइथाम हासि गिदिर आं गिदिरखौ दोनगोनहाय इयो गोथां ओइ थाइसेया गोथांसो बारदेयालागि जाहैगोन खोमालै बारदेयालागि मोनगोन हारसिं जागोन आङो नै
नुहुरनाय आं दांनाय नायनो लुगैदों माने बिफां गुदियाव दांनाय नायनो लुगैदों नै नोंनि फसंदआनो खायसेयासो आं लाखादों जाजोबहाय आङो हारसिंनो इनोबो होआ होनलाय मानो लेखा नङा खाबो खाथिनो दोनलांसै आं देखायनो र' इसोरनो दोनफैखादो नैया अमाखौ देखायबावनो सोनानै दोनबाय ओंखाम जानोसै लोगोफोर जानोसै माने आं जाबायानो जाखांसिगोन बेयावแหละĐầu rồi đi nhỉ? Biết khá cái gì phải đi đánh khá đi. Ăn thôi được không? Không ăn thôi đâu. Món gì vậy? Món cái gì à? Lắm thôi. नानै लाग्रोनि लोगोफोर बिबारखौनो मोनासै बिलाइखौनो होनोसै ओमफ्राय नै लोगोफोर दायो मोनाबिलि जाबाय ओमफ्राय मन्दिरबो लिरखांबाय खाथियाव दङ आब' ओमफ्राय नुजाथ'ला नै इयो बाबुखौ फुथुगासिनो लोगोफोर दिनैनि जोंनि भिडिअआ माबायदि जाखोबा बारा मोजांहाय भिडिअखौनो लानो मोनासै जोङो बिदिनो ससे लानानैनो थाद' थुद' जालांबाय नायनानै मोजां मोनदोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर माइनाव दं आं उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर गाबबाय नानिया आरो बाबुनिबो बार्थडे फैगासिनो बार्थडेनि भिडिअखौबो नुनो मोनगोन लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'बाय दे जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच बयनिसिमबो बाय बाय